जोंनि दा जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टजोंहाय जेबायदि फिदिं जायो दा बेखौ नुनानै जों सानदों जोंनि बर' हारिनि जाय रिजनेल पार्टी बा जोंनि बर' हारिया गोबां खैफोदाव दङ दिनै रायजो खालि पाब्लिक गेदारिं खालामनाय माबा मोनसे प्रग्राम खालामनाय बेफोरबायदि आं नुनो मोनदों दिनै आङो साननो मोननाया बेनो जे जि रुलिं गभर्नमेन्ट सरकार दानि गोदान बे सरकारा गोलैफिनगोन आंनि सिगाङावनो दिनैहाय जोङो अफिसियेलि आं आरो आंनि लोगो सोरांसार बर' बिथाङा बरमानि आरो आं लैहोर गयारि आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोङो दिनैहाय BPF दलाव जयेन जानायनि जोङो BPF जयेनाव हाबनायनि गोबांथा खारन दङ दा गासैखौबो बुंजायालासिनो आङो फंनैसो खारनखौ आं बुंनो नागिरदों जोंनि BPF राजखान्थि हान्जाया जाहैबाय जोंनि रिजनेल पार्टी सिगांनिफ्रायनो BDC-खौ जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानैहाय दिनैनि पर्जासिम दिनै इउनिभार्सिटी दिनैहाय मेडिकेल कलेज बा जियानो हक लामानि डेभेलपमेन्ट दालांनि डेभेलपमेन्ट जिहेतु BDC सुक्तिनि सिगां जोंनावहाय जेबो एख'आनो गैयामोन दा दिनैनि परिबेससिम लाबोनो हानाय केपासिटिखौ जोंनि हाग्रामा सारनियाव नुदों जोंनि BPF दोलोनि जाय आफादगिरि दा जों नुनो मोनदों आथिखालावहाय जोंनि दा जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टजोंहाय जेबायदि फिदिं जायो दा बेखौ नुनानै जों सानदों जोंनि बर' हारिनि जाय रिजनेल पार्टी बा जोंनि बर' हारिया गोबां खैफोदाव दङ दिनै रायजो राजाया मोनथियो जे दिनै बर' हारिया बेसेबां जेंनाजों भुगिजानांगासिनो दङ दा दिनैहाय UPPL गभर्नमेन्ट फैनायनि उनावहाय नोंथांमोनहाबो मिथिगौ मिडिया नोंथांमोनहाबो आरो जोंनि रायजो राजामोनहाबो मिथिगौ जे बुङो सान्ति परिबेस फैदों होननानै सान्ति परिबेस फैनायनि बाथ्रा बुंबाय थायो नाथाय खैथा एनकाउन्टार जालांखो नोंथांमोननि निउस मिडियाफोराव दिनैसिमबो रिपर्टआव मोनगोन बा थांबाबो नुहैफिनगोन जोबनो गैयै एनकाउन्टार आरो जेबायदि घटना दिनैनि दिनाव जानानै थांदों दा जोंनि UPPL गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर' बिथाङा सिगां समाव बुंदोंमोन जे BCDC लेभेलनि बा सरकारि न' होनायावहाय जुदि सोरबा मेम्बाराहाय थाइसे थाखा लायोब्लाबो बिथांमोनहा आउट खालामनाय जागोन बुंदोंमोन नङा होमबा दिनैहाय बुंदोंमोन जे न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बेथ' इम्पसिबोलखा नाथाय बेनि गेजेरजों आं बुंनो सानदों दिनैहाय जोंनि जे लिडारफोर दङ दानि रुलिं गभर्नमेन्टनि लिडारफोरा बुंबाय थायो जे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानायनि बाथ्रा नैबे दान मोनसेयावनो दागोन बुङो बा फैगोन सप्तायावनो दागोन बुङो दा बिभिन्न बेफोरबायदि जिखुनु प्रब्लेम्सफोरखौ जों नुदों आरो जों सानोखि बेखौहाय जोंनि रुलिं गभर्नमेन्ट दानि जे UPPL गभर्नमेन्टनि जाय आफादगिरि बिथांमोनहाबो सिगाङावहाय बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन दा बेनि थाखाय रायजो राजाया बिसास खालामनायनि गेजेरजों दिनै बिथांनो भट होनानै देरहादोंमोन नाथाय बिथाङा रायजो राजानि गोसोखौ सिफायदों आरो रायजो राजाखौ माबायदि लेभेलाव थगायगासिनो दं नोंथांमोनाबो मिथिगौ दिनैहाय न' होनायनि नामावहाय दिनै PMAY न'आवबो बिथांमोना 10,000 थाखा लायो बेखौ आं मिथिगौ आरो जों खोनानायबो दङ आरो जे जोंनि BDC सरकारनि जे न' होनाय बिथांमोना बेखौ माबायदि खालामदों जे गावसोरनो लुनानै होयो आरो जुदि गावसोर लुनानै होआब्ला जुदि लुनानै होनो चान्स मोनाबा बिथांमोना 10,000 15,000 लायो होननाय जों खोनादों दिनैहाय बे खोथाखौ प्रमद बर' सारा बुंदोंमोन थाखा थाइसे लाबानो होखारगोन होननानैहाय दिनै बेफोर खोथाखौ बावजोब्बाय नामा दा बेनिखायनो जों सानदों जे बेयावहाय जोंनि बर' रायजो राजाहा गोबां खहा जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे जे BTR सुक्तिनि खोथा गोबां रायजो राजाया बुंबाय थायो दिनैहाय BTR सुक्तिया जोंनि बर'नि 3rd एकर्ड बर' पिस एकर्ड दा बेयावहाय सिगां समावहाय जोंबो सुक्तिखौ फरायनानै मोजां मोनदोंमोन दे जुदि उदालगुरियावबो जुदि NIT फैयोबा आरो गोबां इउनिभार्सिटी बा डेभेलपमेन्ट स्किम्सफोरा जुदि फैबावोबा जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां 1,500 क्र'रनि खोथा बुंदोंमोन स्पेसियेल पेकेज जों सानदोंमोन जे सिगां समावहाय जुदि साक्सेस जायोबा मोजां जागोन होननानैहाय नाथाय दिनैसिमावबो जोङो BTR सुक्तिनि आं खुन्थिया थंसेबो नुवाखै होनोब्ला भुल जानाय नङाखौ आं सानो दिनै जोंनि लाइमोनफोराबो मिथिगौ जोंनि इयुथ्सफोरा मिथिगौ रायजो राजाफोराबो मिथिगौ नाथाय बिथांमोना मा खालामदों इयुथ्सफोरखौहाय फैसानि उनाव एंगेज खालामनानै दोननानै दिनैनि परिबेसनि जे प्रब्लेम्सफोर बेखौ बुंनायनि माने दा बुंथों बिनि थाखाय माखासे बुस्थुआवहाय गादबनानै दोनदों ओंखायनो आं खावलायनो सानदों जोंनि इयुथ्सफोराहाय जायना फरायनायाबो जोब्बाय बा दिनै न'आवहाय गावनि संसारखौ सोलिनानै दङ बिथांमोनहा मोनथिनानै न'आव थाबाय थाबाल' जानाय नङा जोंनि बर' हारिनि खहा जानायखौहाय बा जोंनि बर'नि फैगौ सम जे प्रब्लेमफोरखौ जों नुहरदों बेखौहाय सल्भ खालामनो थाखाय जों जों बयबो ओंखारनांगोन आरो बिनि थाखाय आं सानदों हाग्रामा महिलारि सारा जेबायदि सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों जेबायदि स्ट्रंलि जोंनि BDC-खौ सालायबोदों जेबायदि डेभेलपमेन्ट लाबोदों बेनिखायनो जों दिनै हाग्रामा सारनि पार्टियावहाय बिनि मोनसे खुन्थिया जानानै जाहाथे जोंबो हेफाजाब होनो हायो दानि लाइमोन हिसाबैहाय बेनिखायनो जों दिनै जयेन जानाय जादों सिमा बारायनायखौ आंबो गनायो
नाथाय आं इनफ्रास्ट्राक्चाराव बुंदों जे इनफ्रास्ट्राक्चाराव गोबां दंमोन NIT दंमोन स्पर्ट्स एकाडेमि दंमोन एग्रिकालचार एकाडेमि दंमोन जिहेतु जों लाइमोन दिनै बुङो ना लाइमोनानो फिउचारनि इउथ माने लाइमोनानो फिउचार होननानै बुङो स्टुडेन्टआनो फिउचार बा इउथआनो फिउचार दा फिउचारखौ मोजां खालामनो थाखाय जोंनो मोजां मोनसे इनस्टिटिउसनेल सेन्टार नांबावगोन जेखौ दिनै बुंदोंमोन दा गोबां खामानि मावाखैबो नङा जों मावनायखौबो नुदों नाथाय बिटिआर एकर्डनि थ्रुयैहाय बे स्पेसियेल पेकेजनि 1500 क्र'रफोरखौबो गोबाङानो मिथिगौ दिनै बहा थांखो मोनदोंना मोनाखै बेफोरनि बारैबो जेबो सोमोन्दो गैया नाथाय जों लाइमोन हिसाबै जोंहा सोंखारिनायनि मोन्थाय दङ आरो बेखौ बयबो सोंखारिनांगौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्राबो मिन्थिनांगौ माखासे खोथाखौहाय निउसनि गेजेरजों खोनादों आरो नुदोंबो बिनि गेजेरावहाय बुंदों जे सारा जे खोथा बुंदोंमोन निउसाव माने आङो माबा मोनसे पार्टिनिबो माबा मोनसे बिबानखौ आं लाया होननानै आङो खोनादों आरो नुदोंबो निउसाव दिनै बिनि गेजेराव दिनै माब्रै सासे चिफ जाहैखो बेखौ गोबां मानसिफ्रा कुइसन खालामो आरो गोबां मानसिफ्रा सोङोबो दिनै बिनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानदों दिनै जि खामानिखौ सारमोना जा दानि गोदान सरकार सोलिबाय थानाय बे सरकार सोलिनायाव गोदो जेब्लानाखि बिटिसि इलेक्सनाव सरकार दायैनि सिगां बिथांमोनाबो 17 बोसोर 15 बोसोर बिथांमोना नाजाबोदोंमोन दिनै नाजानायनि गेजेराव बिथांमोना गामि गामि हाबनानै सारमोना गामि गामि हाबनानै रायजोफोरनि गेजेराव बुंदोंमोन BPF सरकारा 15 बोसोर मावनो हायैखौ जों 5 बोसोराव मावफुंगोन खिन्थु दिनै जों नुनो मोनबाय 3 बोसोराव जेबो गैया अब्ला 2 बोसोराव मा मावबावनो बेराफारसे MP बेराफारसे बिटिसि इलेक्सन बे मोननै अब्ला मा मावबावनो बेनि थाखायनो आंनि बुंनो साननाया बेनो जि खामानिखौ बिसोर थांखि लादों बिसोर बिथांमोना मावनो हाया बेनि थाखाय मावनो हायैनि थाखाय बिथांमोनजों आङो थांनाय जायाखै आं दिनै BPF दलाव फैबाय आरो जाय मिडिया बिथांमोना सोंदों जेबो आं माबा मोनसे जुदि देरहानानै थाङोब्लाबो माबा मोनसे सरकार गठन खालामोब्लाबो आं जेबो बिबान लाया होननानै खिन्थु बेयाव आं बुंनो थाखाय गोबां खोथा दङ अब्लाबो आं सर्टलि मोनसे खोथा बुंनोसै जे जि थांखिखौ सारा लायाखैमोन खिन्थु बेयाव थांदों खिन्थु मानि थाखाय थांखो मानि थाखाय बे बिबानाव सारा दिनै सौहैखो बेखौ रायजो राजाफ्रानो बुजिखाबाय आरो आं बेखौ बुंनांगौनि जेबो माबा गैला होननानै आं सानबाय आरो निउसाव जों नुनो मोनो माने खालि निउसानो अखा नायनाय लोगो लोगो नेट अन खालामनाय लोगो लोगो खालि BPF नांलायलायनाय खिन्थु बेयावथ' गोबां दल दङ खिन्थु दल दंसेयावबो दिनै मानि थाखाय BPF UPPL नांलायबाय थायो बे आंनि सिगाङाव मोनसे कुइसन फैयो आरो खिन्थु जि खामानिखौ 17 बोसोराव दिनै BPF आ मावदोंमोन आरो दिनै सिगांनि निउसाव जों नुनो मोनो दासिमबो नुयो BPF आ 15 बोसोर मावनायाव जों बिसोर मावनो हायैखौ जोङो 5 बोसोराव देखायगोन होननानै दिनै 3 बोसोराथ' थांखाबाय दिनै 2 बोसोरल'सै बे 2 बोसोराव दिनै MP इलेक्सनाव फैगासिनो MP इलेक्सनावथ' जोङो खुनु स्किम होनाय मानायनि जेबो खामानिया गैखाया आरो MP जोबनाय लोगो लोगो मास मोननै 6 मासनि गेजेरावनो BTC इलेक्सन नांलायबाय अब्ला 5 बोसोराव अबाय मावफुंजोबनो हानो बेखौ आं मोनसे कुइसन फैबाय थायो आंनाव खिन्थु रायजो राजाया मा सानो आं बेखौ मिथिया खिन्थु दिनै 15 बोसोराव जि हाग्रामा सारा मावदोंमोन बे मावनाया सैथो आं बेखौ आं दासिमबो फोथायो खिन्थु दिनै आङो गोसो जायोब्ला दिनै आं रुलिं गभर्नमेन्टआव आं थांनो हायोमोन दिनै आंखौ रुलिं गभर्नमेन्ट जेब्लानाखि आं दाख्लैयो बयबो रायजोफोरा मिथियो आंखौ MLA इलेक्सन गेलेदों होननानै खिन्थु MLA इलेक्सन गेलेनायनि उनाव जेननायनि उनाव आंखौ रुलिं गभर्नमेन्टनिफ्राय आंखौ लिंहरदों बार आंखौ लिंहरदों मानसि थिनहरदों रायलायदों दिनै BJP निफ्रायबो आंखौ बार थिनहरदों गोजौ सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय आंखौ थिनहरदों खिन्थु आं थाङाखै दिनै आं मानि थाखाय थाङाखै जुदि आङो गावनि लाबनि थाखाय जुदि साननायमोनब्ला दिनै रायजो राजानि थाखाय जुदि साननाय गैयामोनब्ला आङो दाख्लैनो 3 बोसोरनि सिगांनो MLA इलेक्सन जेननाय लोगो लोगो आं BPF बा BJP UPPL आव बा BJP आव थांनानै आंनि लामाखौ लानो हागौमोन बेनि थाखायनो आं माखासे रायजो राजाखौ सिन्था खालामनानै आं थांनाय जायाखै आरो जि मिडिया बिथांमोना सोंदों जे खामानिया दिनै जि खामानिखौ बुंदोंमोन 15 बोसोरनि गेजेराव जों 15 बोसोर मावनायखौ जोङो 5 बोसोरावनो जोङो मावफुंना दिन्थिगोन होननानै खिन्थु बियो दिनै जायाखै मोनसे खोथाखौ आं गोसोखांबाय थायो सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा होननानैसो आं सानो आरो दिनै BJP आरो UPPL जि सरकार रुलिं सरकार थासेयावबो जिसुया सुमफ्रामारिया दिनै मानो BPF दलाव हाबखो बेनि मोनसे कुइसना फैगोन बेनि गेजेराव आं रायजो राजानि सिगां माखासे खोथाफोरखौ आं दिनै फोरमायगोन जे
दिनै गोबाव समनिफ्राय जे 15 बोसोर हाग्रामा सार बिथाङा दिनै गोबां खामानि मावबोबाय दिनै जों बेखौ नुनो मोनो दिनै जि लामायाव जि थाबायनाय जि स्कुल हस्पिटाल बेफोरबायदियाव जों गोबां जायगायाव जोङो दिनै मोजां ट्रिटमेन्ट लानाय बा माखासे लामा सामा थाबायनाय बेफोरबायदियाव जोङो दिनै सारनि मावनायखौ जों नुनो मोनदों आरो दिनै बुंनो थाङोब्ला 5 बोसोर 3 बोसोरानो थांबाय दिनै दानि सरकार जि सरकार सलायबाय थानाय बे सरकार सलायनायाव खुनु आङो मोनसे उन्नतिखौ आं नुहुराखै खालि आं नुदों खालि पाब्लिक गेदारिं खालामनाय माबा मोनसे प्रग्राम खालामनाय बेफोरबायदि आं नुनो मोनदों दिनै आङो साननो मोननाया बेनो जे जि रुलिं गभर्नमेन्ट सरकार दानि गोदान बे सरकारा गोलैफिनगोन आंनि नुहुरनायाव बेनि थाखायनो जि गोलैखानाय बे गोलैखानाय जि सरकार बे सरकाराव आङो मानो हाबनो बेनि थाखायनो जाय जिरायथ'नाय सरकार BPF सरकार बे सरकारजोंनो आङो थांनानै मोजां समानै मिलायलायनानै जोंनि बर' BTC खौ बासायनांगौ बा जोंनि बर' जि मावनांगौ खामानि बेफोरखौ जों ज' मावगोन होननानै आं दिनै जइन जाफैनाय जाबाय आरो